fila iya. Video kalam dia apa? Nih malah ya sejengran di saya akak mulai lihat dan tuh. Ya untuk akak kan tuh. Tuh ayo. Ayo ke zoom. Gak ke tuh. Kaya dah ni. Kaya ke. MJ ke. Aza. Si bang gak ke. Gazuh sim. Jangan ya bris so gak kan pilih ni. Bisra bris gak kan lu gitu. Muzang gak ke deh. Geligan. Gelilang deh. Hôm tha. Goजानाव सोलों बारसिनाया मोजाङै खारनाङा माथो मावदों लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो मिरु सिमेरिकाफोरखौ खनसे बरायहरनाय थाबाय नै इसोरखौ जोङो आलासिफोरखौ स्टेसनाव दोनफैदों सारानामोनखौ गहपुरनि ओमफ्राय बिसोरो बैयाव आब'मोनबो दं जिरायनानै दाहाय खिथागोन आं नोंसोरनो लोगोफोर बिसोरखौ दायो स्टेसनावनो दङ नेबाय थादों ट्रेनाव गाखोना फैदों मोनफैथ'वाखै दोननानै ओरै सासे मा खालामबाय थाबाय आब' बिमाखौ देखायहर आरो दासान्दि ना थांसै राजा मेथाइ जागासिनो नै आङो मोजांसो मोनदों ट्रेनाव गाखोनो आंबो मोजां देनां फैबावगोन फैबावा Mago pe bale. Ada apa nak? Siapa? Mago. No, ikut. Ani balik kutung hai. Oh, balik ni main nak kau ilan? Balik jelas itu mago. Balik kalau balik ni nak kau Data orang ada gue, pada nggak? Steno. Dari saya pernah izin daya zirainan itu dong all logoper. Pernah daya fitoakai. Tabu pula video mazang udah like komen kalau ada subscribe ada. Kau punya sengaja nunggu kau mana live? Lemon pibet. Andi on tak mau bertai. Tren fibet deh, berat mau sekali jatuh bayar mana tren fibet lagi.
जोंहानासो देरसिन होनलाय बेखौ हमथा आको न'आवबो गं दामलायना नाहरबाय थादोंहाय नांलाहाय बेखौ हमथाहाय खारानो खारनांगौआनोलाय मोनाबा दाबा मोनसे ओरैनो नै थिखोगासिनो बिमाया ओइ थांबायाव ओइ आब' इयाव हायाबा इयाव थांदो गाखोनो मोनबाय थानोसै ओइयाव मानसिखौ मोनथ'ला सथिंदो इयावनो जिरायनो मोनबाय जिरायदो गैया सिट गैया ओइ आं गाखोबाय बिसोरो गाखोथोंसै जिरायनो मोनाखिसै खोमा बाय बाय आयु सिट गैया याव थाब थाब गाखोहैदोसो बोरो थायालाय ओइ नै ओंखारबाय थिङो थाब ओंखार ओइ नै थिङै अ इयावनो गाखो थांदो लाना होदो फैसा Itu karya paling untuk थांदो दै आगमायाव जिरायनो मोनखो ओमफ्राय जिरायना थांबाय आगमाया
yuk. Cứ khép Lực cà phê ra cũng nào có thằng vai Ini di ini video saya logoper bye bye